बंधन विकास केंद्र पिपल्स एंड एनजीओ आरो नवरात्रि बानजायनायाव दिनै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सामुखागुरि गामिनि पश्चिम मालिगाव बंधन विकास केंद्र मावख'आव सुबुंफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाखांहोनायनि मोनसे हाबाफारि लादों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसेयैनो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बाहागो लादों। दिनैनि बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन गामिनि गोबां रायजो राजाफोरनि रांखान्थिनि फारसे गोग्लैसोनानै थानायखौ नोजोर होनानै एसेब्लाबो रांखान्थि आरजिनो थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि फोरोंथाय होनाय जादों। बे हाबाफारियाव दानाय लुनाय, गोबां फिथाइ सामथाइनि आसार आरो मैगं थाइगंनि आसारजों लोगोसे दाउ अमा बेफोरनि सायाव फोरोंथाय होनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया मा बुंदों फै आबुङै बाथ्राखौ मिथिना लानि। दिनै बे मालिगाव गामियाव दिनै बंधन केन्द्र मोनसे स्टार्ट खालामदों पिपल्स एड एनजिअ आरो नाबार्ड लोगो नांनानै। दा बेयो नैबे ओनसोलनि गामियारि रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गिदिरथार रल मिशन बेवहाय लानाय जादों। आरो दिनै बेवहाय सुइं मेचिन जि सुनाय मेचिननि जि ट्रेनिं बेखौ बेवहाय स्टार्ट खालामगोन। बेनि अनगायैबो बेवहाय गुबुन गुबुन बेरे मोदैनिफ्राय लानानै बेनिफ्राय दानाय लुनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन खामानिखौबो बेवहाय स्टार्ट खालामनो थाखाय लादों। दा आइजोफोरा दिनै रांखान्थियाव जोंहा गोबां गोख्रोङै रल लाबोदों। गामि ओनसोलफ्राव जों नुनो मोनो दानाय लुनाय, गायनाय फुनाय जेरावबो आइजोफ्रा बाहागो लादों। दा बेवहाय रांखान्थिनि बिथिङाव जौगानायाव दा जिखिनि खामानिफोरखौ जों मावनो हायो बेनि थाखाय गभर्नमेन्ट भारत सरकार आरो आसाम सरकारनि माखासे प्रग्रामफोर दङ। जों बड'लेण्ड गभर्नमेन्टआबो माखासे प्रग्रामफोर जों बानायदों। बेफोरखौ लाजोबनानै जोङो बोरैहाय रांखान्थिखौ गामि ओनसोलनि जौगाहोनो हायो बेनि थाखाय हाबा मावनायाव नैबे जि केन्द्र, नैबे जि सेन्टार बेयो जोबोद इम्परटेन्ट। दा नंखायनो बिथांमोनखौ सेन्टारखौ डेभेलप खालामनो थाखाय जों खावलायदों। आरो बे सेन्टारनि थाखाय बिथांमोननि वेयर हाउसनि थाखाय 5 लाख थाखा होनाय जादों काउन्सिलनिफ्राय। आरो आं मिजिंथिदों बे सेन्टारा थाबैनो डेभेलप जानो हागोन आरो बे ओनसोलनि आइजोफोरखौ बयखौबो बेवहाय लाबोनानै ट्रेनिं होनानै बायदिसिना हाबाफारियाव मुखुब खालामनो हागोन। पिपल्स एडआ बिथांमोना खामानि मोजाङानो मावगासिनो दङ। आगोलनिफ्रायनो ससियेल एवारनेस बायदिसिना डिजेस्टारफ्राव खामानि मावगासिनो दङ। डिजेस्टार जेब्ला डिजेस्टार जायो बेफोराव समाव खामानि मावगासिनो दङ। दा बे मोजां जादों। बेबायदि एनजिअसफोरा जुदि बयबो ओंखारना फैना खामानि मावोबा बेयो जोंनि ओनसोल जौगानायाव जोबोद गाहाम जागोन। दिनैहाय मालिगाव पश्चिम मालिगाव गामियाव बंधन केन्द्र बिथांमोना एन्टारप्रेन्योर्सफोर टेलारिं होन आरो गुबुन गुबुन बिथिङाव मानसिफोर ट्रेनिं होनाय जायो। आरो बिथांमोना दिनै प्राय 8-9 बोसोरसिम बे केन्द्रखौ सालायगासिनो दं। बेवहाय गोबां मानसियानो प्राय 300निबो बारा एन्टारप्रेन्योर्सफ्रा खामानि मावगासिनो दं, साक्सेस जागासिनो दं। आरो बेवहाय जों बिटिसि हिसाबै इन्डास्ट्रियेलाइजेसननि थाखाय पलिसि लादों। आरो बे इन्डास्ट्रियेल पलिसिनि गेजेरजों जों कटेज इन्डास्ट्रि हक स्मल स्केल इन्डास्ट्रि जों बेखौ इमप्रुभ खालामनो नाजाबाय थादों। मानोना थांनाय समफ्राव बे जिनिसा जायाखैमोन। एबार खिन्थु जों बे गोदान सरकारा बेवहाय जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा गावबा गाव सेल्फ हेल्प बा गावनि आथिङाव गसंथानो हायो बेनि थाखाय जों पलिसि खालामदों। आरो बेवहाय जोंहा दिनै पिक मिसन दं आरो इन्डास्ट्रियेलाइजेसन गोबां रोखोमनि इन्डास्ट्रिसो फुड पार्क, मिनि फुड पार्क आरो बिदिनो इथानल आरो बेम्बु इन्डास्ट्रि टेक्न'लजिखौ खालामनो नागिरदों। बेम्बुनि गेजेरजों गोबां लाख मानसिया बेवहाय एमप्लयमेन्ट मोनगोन जों आसा खालामदों। मानो बेम्बु बे टेक्न'लजियाव गोबां मानसिफ्रा साख्रि मोनगोन। आरो लोगोसे गामिफ्राव प्रत्येक गामियावनो औवा गायनायनि थाखाय जेरोखोम थाखा फैसा जों हरगोन बहायबो गायनानै जेब्ला औवा मेचियर जागोन बिसोर फानहरनानै बिसोर फैसा मोनगोन। बेबायदि गोबां प्राय लाख मानसिखौ जों एमप्लयमेन्ट होनो नाजादों। आरो बिदिनो दिनैहाय बे इन्डास्ट्रि हेन्डिक्राफ्ट बायदिसिना दिनै सारा भारताव मिथिजानाय आरो जोंनि भारतनि बा जोंनि आसामनि नर्थ इस्टनि जे बेम्बुनि जे आर्टिसानफोर बिथांमोना खस्थ' खालामनानै जादों आरो बे जौगाखांदों आरो बयजोंबो मिथिजादों। ओंखायनो जोङो बे बिटिसि सरकार हिसाबै गोदानै बेखौ दाफुंनानै गोदानै बेखौ आवगायनो थाखाय नाजादों। आरो दंमोन आगोलावबो गैया नङा, खिन्थु सरकारनिफ्राय इनिसियेटिभ लायाखैमोन। सोरबा बेक्तिगत बिथांमोना एनजिअफ्रा नाजादोंमोन।
गावनो गायसननानै बिदि नाजादों खिन्थु सरकारा हयथ' खेबफा खेबनै एसे स्किम हरो साफानायनो खिन्थु बांसिन होनो हायाखै खिन्थु एबार जों सरकार हिसाबैनो जाहाथे गासिबो NGOफ्रा गासिबो बिदिनो डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय दिनै बेहाय मालिगाव दं गुबुन गुबुन जायगायाव जागासिनो दं बेखौ जों नाजादों जाहाथे बयनिबो NGOआनो होन बयनिबो बेक्तिगत भाबै जेनेबा एन्टारप्रेनियर्स बा NRLM बा SRLM गेजेरजों जे खामानि मावगासिनो बिसोर जाहाथे जौगाखाङो जों बिनि थाखाय स्पेसियेलि जों बिटि सरकारा दायित्व' मानो सरकार हिसाबै बयनोबो साख्रि होनो हाया आरो बयनोबो खामानि होनो हाया गावबा गावनो जुदि आथिङाव गसंनो हानाय जुदि जों सहाय खालामनो हायोब्ला बेजोंनो गावनि बेक्तिगत थांगोन न'खर थांगोन समाज थांगोन गामि थांगोन रायजो थांगोन ना जों बिदिखौ नाजादों सरकारावथ' साख्रिया गैला दिनै गोबाङानो एबलिश जालांबाय गोदान साख्रिबो मोननायनि राहा गैया खिन्थु गोबां जोंनि सेंग्रा सिख्ला बांनायनिफ्राय बांदों बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय जोङो दि पिपोल्स एड NGO जोङो 2017 मायथाइनि 19 सेप्तेम्बराव जन्म जादोंमोन जोंनि जन्म जानायनि थांखियानो जाहैबाय जोङो गामि ओनसोलाव गोदोनानै थानाय बा रांखान्थि अबस्था मोजां नङै जे सुबुंफ्रा बेमार आजाराव गब्र'नानै थानानै गावनि ट्रिटमेन्ट लानो हायै बेफोरखौ बोखांनानै जोङो बोरैबा सरकारनि अनसुंथाइ लानानै ट्रिटमेन्ट लानो हायो बेबायदियै जोङो गिबियाव खामानिखौ मावबोदोंमोन बिदिनो गामि सिंनिफ्राय बहुद बेमारिफोरखौ जोङो बोखां लाबोनानै क'क्राझार हस्पिटाल क'क्राझाराव हायाबा बङाइगाव हायाबा गुवाहाटियाव हायाबा दिल्ली बिदिनो जोङो सरकारिनि माखासे अनसुंथाइजोंनो जोङो बेबायदि ट्रिटमेन्ट होनायनि राहा लामाखौ लाबोदोंमोन लासै लासै जोङो इडुकेसनावबो मावबोदों इडुकेसनाव बुङोबा जोङो सोरबा मोजां पार्सेन्टेजाव पास जायो खिन्थु न'खराव रांखान्थि अबस्था मोजां नङैनि एडमिसन लानो हाया बेफोरखौ जोङो साननो हनो गोरों मानसिफोरनिफ्राय एसे थाइसे थाइनै बिनानै कालेक्सन खालामनानै बैफोरबायदि स्टुडेन्टखौ जोङो एडमिसन खालामना होयोमोन ओमफ्राय गामि जाय माने टाउन ओनसोलाव थांनानै टिउसन लानो हाया बा रांखान्थि अबस्थाया गाज्रि बेफोरखौ जों बुथुमनानै जाय मेट्रिक होगोन जा बा HS होगोन जाय MA बा BA होगोन बेफोरखौ जों कचिंबो होबोदों बिदिनो खिन्थु जोङो नुबाय लासै बेफोरबायदि बुस्थुआ थारमाने खालि कचिं बा मदद होनायजोंल' जोबनो थाङा मेइन जेंनाया जाहैबाय रांखान्थि दा रांखान्थिखौ जों बोरैहाय जौगाहोनो जों बेफोरखौ थांखि लानानै जों लाइभलिहुडआव खामानि मावनोसै नामा बेबायदि थांखि जों लाबोदों आरोखि लाबोनानै जोङो लासै बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपखौ बुथुमनानै बिदिनो जोङो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव खमैबाबो 300थासो सेल्फ हेल्प ग्रुपखौ बुथुमनानै जोङो मोनसे केन्द्र जायखौ जोङो दा जों सालायगासिनो दं बेयो जाहैबाय प्राइम मिनिस्टार बन्धन केन्द्र आरोखि प्राइम मिनिस्टार बन्धन योजनानि आन्दाराव मोनसे केन्द्र आरोखि बाहाय माखासे न'आव मोननाय बा हाग्रायाव मोननाय बिदि बुस्थुफोरखौ जोङो बोरै भेलु एडिसन खालामनानै ट्रेनिं लानानै पेकेजिं खालामनानै हाथायाव फानो आरोखि बेजों बिथांमोना थाइसे थाइनै रां आरजियो दा जेलाना बेबायदिनो रां आरजिनानै गावनि जुदि आथिङाव गसंनो हायो होमबा बैफोरबायदि गिदिर बेमारजों नाख्रेबनानै थानाय बा सोलोंथाइ लानायाव बादा जानाय बेफोरो प्रब्लेमा सल्भ जालांगोन होननानै जोङो साननानै बे खामानिखौ मावबोदों आरोखि औ दा बे मालिगावआव जोङो गुबुन आयदायाव जोङो ट्रेनिंखौ होबोदों जेरै फुड प्रसेसिं खालामनाय आसार बानायनाय बिदिनो जोङो धुपकाथि बानायनाय ममबाथि बानायनाय बिदिनो जोङो बोरैहाय माने हिसाब खिथाबखौ लाखियो बुक किपिं बेफोरबायदिबो प्रग्राम लाबोदों ओमफ्राय बिदिनो मेम्बारफ्रा बुरजा जानायलाय सोरबानि बेहाय इन्ट्रेस्ट सोरबानि बेहाय इन्ट्रेस्ट ओंखायनो जों गुबुन आयदायाव ट्रेनिंखौ होबोदों आरोखि दिनैहाय जों ओंखायनो बिथांमोना जोङो सिलाय टेइलरिं काटिं बेहाय जोङो बहुत सोलोंनो गोसो होननायलाय जोङो नाबार्डजों रायलायनानै नाबार्डनिफ्राय माखासे फाइनान्सियेल एसिसटेन्ट एसे लानानै जों नैबे ट्रेनिंखौ 15 साननि थाखाय जोङो बिथांमोनखौ होनो थियारि आरोखि दा बिथांमोना बेखौ सोलोंनानै जाहाथे मार्केटाव बा गावनि बिजनेस एसे खालामनानै माबा मोनसे थाइसे थाइनै रां आरजिनो हायो नामा रां आरजिनानै न'खराव थेखा सुंनो हायो नामा जों बेफोर राहा लामाखौ होनो जों साखाफारा जादों दिनैहाय औ आसलथे बुंनो थाङोबा जोंनि NGO जन्म जानायनि आन्दोआवनो जोंनि BTRनि मानगोनां चिफ अनारेबल श्री जुद प्रमद बर'नि बहुद आखाइ दं बिथाङा बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन होमबा जों बै एबसुआव ओंखारोमोन होमबा जों बै समाव भलन्टियार हिसाबै जोङो बिदिनो बेबायदि खामानिखौ मावबोयोमोन होमब्ला जेब्ला जोङो एबसुनिफ्राय आजिरा लाबोयो बिथाङा होनबाय
नोंसोरो ओरैनो थास्लायस्लाय मोनसे NGO दा मा हेल्प खालामनांगौ बोरैहाय खामानि मावनांगौ आं गाइडखौ खालामगोन बेबायदि होननानै जों NGOखौ दाबोदों आरो बेबायदि समाजनि खामानिखौ जों मावबोदों दा जों बिथांखौनो गुरु मानिनानै बिथांनि जि BTR बा बड'लेण्डखौ दानायनि भिजन बे भिजनखौ जोङो बोरैहाय साक्सेस खालामगोन जोंबो बिथांजोंनो आगानाव आगान होफानानै जोङो साखाफारा जानानै दङ आरो दिनै बिथाङा BTRनि चिफ जानानै सासे सरकारनि अंखिदार जानानै दिनैहाय जि पावार मोननानै दिनै जोंनाव आलासि हिसाबै फैनानै जोंनि केन्द्रनि थाखाय 5 लाख न' लुनो थाखाय बिथांमोना केन्द्रनि थाखाय जोंहा न' गैयामोन दिनै जोंहा न' मोननो थांगासिनो दङ 5 लाख बिथाङा अनसुंथाइ मोनसे होबाय बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि केन्द्रनि जानानै बा जोंनि NGOनि जानानै बिथांखौ आङो साबायखरखौ बावो।